Beseba gwbaw जाबाय नोंजों नागारलायनाया थेवबो मानो आंनि जिउआव नोंखौ नागिरो गोदाव सोराव मोदैल' बोहैयो दा मेगन आंनि दुखुल' मोनो नोंखौ साना मोदैल' बोहैयो मेगन आंनि दुखुल' मोनो गोसो आंनि गोसो दंमोन नोंखौनो जुलि खालामनो गोसोब्लाबो नोंखौ मोनाखिसै आद्रा थाबाय जोंनि अनलायनाया गाज्रि सिमां बादि बायफ्लेलांबाय आङो नोंनि जानो हायासै रावनिबो जाला आंनि गोसोखौ रावनोबो होला दुखु थालांबाय जिउआव आंनि होनो हाला रावबो गोग्लैसि जायगायाव नोंनोल'मोन दायो बुंफबबाय दाखाजोमै So guys, आंनि सङा बेनो फार्स्ट सं रायजोफोरनि हेफाजाब मोनोब्ला आं संखौ बानायबावनो आखायाव लादों सङा बारा मोजां जायाखै जानो हागौ मानोना मबाइलजोंसो रेकर्ड खालामदों आङो मबाइलाव मोनसे एप्स बोदों मोनसे एप्स बोनानै बे एप्सआव आङो मिउजिकखौ बानायनानै आङो गाव माने लिरनानै अडिअ रेकर्ड खालामदोंमोन बेखौ आङो दिनै माने नेटआव हगारनाय जादों रायजोफोरा सापर्ट खालामो ना खालामा आङो आसा खालामो रायजोफोरखौ सापर्ट खालामगोन होननानै ओमफ्राय आरो आंनि चेनेलाव जाय गोदान बे प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आंनि समखौ जेरावबो नुयो रायजोफोरनि अननायखौ आं मोन्थों ओंखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो प्लिज रिकुवेस्ट खालामो आङो आंनि चेनेला दिनैसिम दासो गोदान मात्र सानब्रै जाबाय चेनेल बानायनाया ओमफ्राय सङाथ' बेनो फार्स्ट सं ओमफ्राय आरो माथो बुंबावनो सङा बारा माने मोजां जायाखै आवाज मोजां रेकर्ड जायाखै बेनि थाखाय आं निमाहा बियो मानोना आं मबाइलजोंसो रेकर्ड खालामदों जेबनिबो माने आंनाव जेबो सफ्टवेयार बाहायनो हायाखै जेबो कम्पिउटार जेनिबो माने मिउजिक बानायग्रा सफ्टवेयारफोर जेबो गैया आंनियाव अनलि मबाइलजों आं बे रेकर्ड बानायदोंमोन रायजोफोरनि अननाय मोनगोन होननानै आसा खालामो रायजोफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो लाइक शेयार खालामगोन होननानै आं आसा खालामो गोजोन्थों रायजोफोर